लोगोफोर बर' हारिनि गेजेराव जों फौजी आरो गासै एक्सफौजीफोरा लोगो नांनानै बर' हारिनि गोरों गोरों गथ'फोरखौ लानानै जोंसो खामानि मावनो ओंखारनांसिगोन बायदि मोनबाय आं। मानो बे भिडिअखौ जोबजासिम खोनासं। आरो जों फौजीफोरा बेफोरबायदि ओंखारनानै खामानि मावनो गोनांब्ला बर' हारिनि गेजेराव बै माराम जानाय अन्थायाबो जोंख्लाबजोबगोन आं बुंखायो। लोगोफोर भिडिअखौ लाबोनो इसेबो गोसो गैयामोन आं। मानो होनोब्ला इंडियन आर्मी ओपन रैली ओंखारबाय नर्थ ईस्ट आं बेनिसो इनफरमेशन होनो गोनांमोन गथ'फोरनो उन्दै उन्दै फंबायमोननो। नेक्स्ट भिडिअआव लाबोगोन फंबायमोन, उपाय गैया बुंनो गोनां जानानै फैदो। मा जादों फंबायमोन खोनासं आरो आंनि लोगो नोंथांमोन। बर' हारिया माने दिनैसिमबो गुबुन मानसिफोरजों आखाइ आथिं माने आखाइजों आथिंजों खालामजाबाय थानोसै नामा? बै पाहार सेर सेरनि हादान जाहैनाय हादानाव थाहैनाय बैफोरबायदि बर' हारिनि बिमा बिफाफोरा फिसा फिसा माबा मोनसे खामानि माने बे खामानिया भुलानो जाबाय आं हमनानै लाबाय आरो भुलाबो जायाखै। बेफोरबायदियावबो बर' हारिनि बिमा बिफाफोरा सानफ्रोमबो गुबुन मानसिजों, बेबो जोंनि जायगानि मानसि, बेबो आसामनि मानसि, गुबुन जायगानि मानसि नङा, बेबो जोंनि लकेल मानसि, जोंनि लकेल मानसिजों सानफ्रोमबो आखाइजों आथिंजों खालामजाबाय थानोसै नामा? नोंसोरनो बुं, कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनानै बुं, नोंसोरो मा सोलोंनो मोनदों? दिनै बेफोरबायदि जाथायखौ नुनानै बर' हारिनि गेजेराव नोंसोर मा सोलोंनो मोनदों? आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव आरो लोगो नोंथांमोन, बैफोरबायदि जाफ्लेबाय थानाय बैफोरबायदि गुबुन हारिजों गुबुन मानसिफोरजों गोदाव सोराव आथिंजों आखाइजों खालामजाबाय थानायखौ नुनानै नोंसोर मा सोलोंनो मोनदों? कमेन्ट बक्सआव कमेन्ट हर। खोनासं, जोङो गोदोबो मोनसे समाव BLT NDP दङमोन, बर' हारिया UG दङमोन, नंगौना नङा? लकेल UG दङमोन, लकेल माने उग्रबादि दंमोन बर' हारिया। बै समावबो जोङो आर्मिफोरजों ओरैबायदि माने हिन्दी भाषा रोङिनि थाखाय सोरबा गुबुनाव खामानि मावनानै हराव फैयो, सोरबा हराव ना हमनो थाङो, बैफोरबायदि मानसिफोराबो बर' माने BLT बा NDP फोरनि थाखाय ओरैबायदि माने गादब जाबाय, बुथार जाबाय, बुजाबाय, आखाइजों आथिंजों खालामजाबाय, नंगौना नङा? सोरबाया गुबुनाव खामानि मावना थांनानै लामायाव आर्मिजों हमजानानै बैबो बुथारजाबाय। मानो होनोब्ला बैफोर फौजिफोरा मा गावबा गावनि लाबा लाबनि थाखाय, गावनि रेंकनि थाखाय, गावनि सार्भिसा गोदोर जानायनि थाखाय सानसेआवनो जोंखौ फायदा उथायबाय। भाषाबो रोङा, सोंबाबो बुंनो रोङा, बेग लाना फैयो बुजाबाय, आखाइजों आथिंजों खालामजाबाय गुबुन हारिजों, फौजिफोरजोंबो, नंगौना नङा? आरो दिनैनि दिनावबो बर' हारिया एसेबां गोरों गोरों बर' हारिनि दैदेनगिरिफोर दङ, थेवब्लाबो दिनैनि दिनावबो मानो बर' हारिया गुबुन मानसिजों आखाइजों आथिंजों खालामजाखो? आंनि कुइसना बेसो। आं बुंनाया मायबा गोरोन्थि जादों नामा? सैथो बाथ्राखौ सानफ्रोमबो बुंगोन। सैथो बाथ्रा बुंनायाव रावबो माने गाज्रि मोनना आंखौ आरो लाजिनाङा। दिनैनि दिनाव एसेबां गोरों गोरों मानसि ओंखारबाय बर' हारिनि दैदेनगिरिफोरा, नंगौना नङा? गोदो दङमोन जोंनियाव हाथियार, सिलाइ गुलि गावलायलायोमोन, दिनैनि दिनावथ' बेबो गैला। अब्ला दिनैनि दिनाव बर' हारिनि बिमा बिफाखौ मानो आथिंजों आखाइजों खालामबावखो गुबुना? बेबो जोंनि जायगानि मानसियानो। बेफोरबायदिथ' खालामनो हाया। हिउमेन राइट्सनि रुल मिथिगोना मिथिया? बर' हारिनि गिदिर गोलावफोरा मिथिगोना मिथिया आं बेखौसो सोंनो सानो। आरो दिनै जोंनि बर' हारिखौ मानो आखाइजों आथिंजों खालामगासिनो दङ? मानि थाखाय? जों बर' हारिजों ओरैबायदि दुश्मन दङ, जोंनियाव थानाय मानसिफोरानो, जोंनि बर' रायजोआव बर' एरियानि गेजेराव थानाय मानसिफोरानो जों बर' हारिजों गोबां दुश्मन दङ। जोंखौ गोबां नायनो हाया, सायावसो जोंजों मोजां, सिङाव जों जेरावबो मोजां नङा। जोंखौ चान्स मोनोब्ला गोदोना बोथेनानै बुथारगोन, ओरैबायदि मानसि दङ। जों ओरैनो हमदांना मोनो। जोंखौ मोजां मोनोब्ला दिनै बर' बिमाखौ बेफोरबायदि आथिंजों आखाइजों रावबो खालामा, ओरैनो जों हमदांनानै मोनखायो। आरो बैफोर बबेनिफ्राय जादों? जों दिनै आथिंजों आखाइजों खालामजानांदों, नंगौना नङा? बैफोर मानो जादों? बर' हारिनि दुरबलता, गावजों गाव नासयलायनाय, गावजों गाव नांलायनाय, नंगौना नङा?
दुश्मना सानफ्रोमबो दुरबलतायावसो बोरलागावो होनना गोदोरबो बुंबाय दिनै बर' हारिनि नांलाय खमलायखौ सानफ्रोमबो नुखायो ससियेल मिडियायाव बेनि थाखायनो जोंखौ चान्स मोनबानो मा खालामो आथिंजों आखाइजों खालामो आरो मा दिनै बर' हारिखौ बर' बिमाखौ आथिंजों आखाइजों खालामनाय माने मा सोरबा इन्डिभिजुवेल मानसिखौ खालामाखै हारिखौनो खालामदो नोंसोर सानगोन ना सानाखै दिनै बै बर' हारि बर' बिमा जेबो रोङि मानसिखौ बा बर' बिफाखौ सोरबा बुदोबा बेखौ मा इनडाइरेक्टलि माने बर' हारिखौ जों मोजां मोना बेफोरबायदि सिस्टेमावसो बुदो इन्डिभिजुवेल मानसि हिसाबै बुवाखै बेखौ साननानै नाय आरो बेफोरबायदि जाथाया जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां फैबावगोन आं होनखायो जायफोर क'क्राझार हाजो सेर सेराव थानाय चिरां नोंसोरो खौसे जा बेफोरबायदि सोरबा नोंसोरखौ मायबा खालामनो नागिरोब्ला नोंसोर गिनाङा फावसायनाङा दिनै आं बेखौनो बुंनो सानो जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफोरा एसेबां गोरों गोरों एसेबां मोजां मोजां लेक्सार होयो इलेक्सन समाव नंना नङा इलेक्सननि थाखाय गोबां मोजां मोजां लेक्सार होयो उमुगा बेफोरबायदि मावाखै उमुगा बेफोरबायदि मावदो उमुगा बिब्दि आं रावखौबो नाम लाला नाथाय मोनसे सेन्टिमेन्ट थानांगौ बर' हारिनि दैदेनगिरिफोरनियावबो मोनसे सेन्टिमेन्ट थानांगौ बर' हारिनि फिसाखौ बर' हारिनि बिमा बिफाखौ बेफोरबायदि खालामोब्ला माने बिखाफोर दानानै ओंखारनांगौ सेन्टिमेन्ट थानांगौ खामानि मावबाल' जाया बर' हारिनि थाखाय खामानि मावबाल' जाया पलिटिक्स लिडार जाबाय थाखा फैसानि लामा दथा मायबा मायबि मावबाय मायबा स्कुल कलेज लुबाय बेजोंल' नङा बर' हारिखौ सोरबा गादबनो सानोब्ला बर' हारिखौ सोरबा मायबा खालामनो सानोब्ला बेफोरावबो ओंखारनो हानांगोन बर' हारिखौ मोजां मोनोब्ला आं बेखौसो सानो आं रावखौबो गाज्रि होननानै बुंनो साना मानो होनोब्ला बेफोरबायदि जानांगौ खामानिया आं बेखौ सानो अब्ला दिनै फंसे खोथा आंनि फंसे कुइसन बर' हारिनि गेजेराव बड'लेण्ड बिब्लाल' माने बड'लेण्ड बिग्रायाल' बर' हारिनि खामानि मावनाय जायो नामा कमेन्ट बक्सआव कमेन्ट हर बर' हारिनि थाखाय माने बड'लेण्ड बिनो सोमावसारब्लाल' बे मानसिया बर' हारिनि थाखाय खामानि मावनाय जायो नामा दिनै बर' बिमाखौ बा बर' बिफाफोरखौ बुदो जेबो रोङा बिसाराफोरा बुदो बैफोरावबोथ' जोंनि बर' हारिनि एसेबां मानसि दङ नंना नङा बेसेबां टिम दङ जोंहा बेसेबां मा दङ आफाद दङ बेसेबां आफाद दङ बुं नोंसोरनो आं बुंलाया बेसेबां आफाद दङ गोदान गोदान आफादबो सोमजिबावदों बैफोराव थांनानै खामानि मावनो हायो बेफोरबो बर' हारिनि खामानि बड'लेण्ड बिब्लाल' बड'लेण्ड बिनो ओंखारब्लाल' बर' हारिनि खामानि बे नङा जों दिनै गावजों गाव नांलायनायनि थाखायनो जोंनि दुरबलखौ देखायनायनि थाखायनो जों ओरैबायदि गुबुनजों नासयजानो गोनां जादों गोसोआ दुखु मोनो जों सब मिथिजोबगो जोङो ओरैबायदि डेन्जार जायगायाव डिउटि होनाय मानसि सिटुएसन बेनि सिटुएसना बेफोरबायदि बे सिटुएसनाव सिभिलियनजों माबायदि थानांगौ जोङो दिनै मिथिगौ बेफोरबायदि हिउमेन राइट्सआव मानसिखौ बुनायाथ' गावनाय दाख्लैबावै नोंसोर खोनादों ना माबायाव गावदोंमोन डिब्रुगड़थिं गावदोंमोन लगे लगे न' फरेस्ट डिपार्टमेन्टनि न'खौ सावदो नाथाय जोंनि बर'आव हादों सोर बुजायगोन बर' हारिनि बै जेबो रोङिफोरखौ सोर बुजायगोन इलेक्सन समावल' खामानिनि बुजायबो जानाय नङा आङो दा बेखौसो नेगासिनो दङ बर' हारिनि गेजेराव बर' हारिनि सोर गोरोङा सोर दैदेनगिरिया हिउमेन राइट्सनि बागै बर' हारिनो बुजायगोन आं बेखौसो नेगासिनो दङ हिउमेन राइट्सनि बागै बर' हारिनि सोर सासे दैदेनगिरिया बर' हारिखौ बुजायगोन सोरबा बिपिआनो जा सोरबा इउपिपिआनो जा सोरबा एबसुआनो जा सोरबा बनसुआनो जा बर' हारिनि गेजेराव हिउमेन राइट्सनि बागै सोर ससियेल मिडियायाव बुजायगोन आं बेखौसो नेगासिनो दङ आं खोनासंनो लुबैदों हिउमेन राइट्सआव मा मा दङ हिउमेन राइट्सआव जों सिभिल मानसिया माबायदि थांनानै थानो हानाय जोंहा मोन्थाय दङ दिनै जों बर' हारिया दुरबल नालाय बयबो सानखायो बर'आलाय मा दानो दसेल' दावराव जागोन गाबोन स्रि जेबो खालामनो हाया बिसोरना मिथिखागौ जोंखौ बर'खौ बेनिखायनो जोंखौ मा बर' हिसाबैसो गादबगासिनो अब्ला जोंनियावथ' डाइरेक्ट दान्दा मारिदो आथिंजों आखाइ खालामदो बर' हारिनि फिसाफोरखौ आरो जाबावगोन नायबाय था नोंसोर जायाबा आं रोखा बुंनो हायो बर' हारिनि मानसिफोरखौ आरो गादबबावगोन आरो बेफोरबायदि आखाइजों आथिंजों खालामबावगोन गासैबो जायगायाव हानाय नङा जोंनि बाक्सायाव सहसाव हानाय नङा जायगा दङ जेरै ओरै साइड जायगा दङ बेनिखायनो गिनाङा बर' हारिनि जाय जायगायाव जादों
बेफोरबायदि नोंसोरो खौसे जा नोंसोर खौसे जानानै ओंखारबो सोरखौबा सोरबा बुनाय नुदोंब्ला गासिबो लोब लोब फै मबाइलजों केमेरा भिडिअ बानाय हगारना हो लोब लोब फै सोरखौबा सोरबा मायबा मोनसे खालामदों सोरबा मायबा बुदों लोब लोब ओंखारबो रावबो ओरैनो नायना थानाङा बै उमुखसोमोन बै हामदोलै बुजादो बेफोरबायदि साननाङा जोंनो खौसे जानांगोन जोंनो अनलायनांगोन जों दैदेनगिरिफोरखौ लामा नायबाय थाबा जानाय नङा आरो मोनथिखागौ दिनैनि दिनाव मा जानो थांगासिनो दङ आंखाल नों थाइसेबो फैसा बिबा मोना होनखादों आं रावनियावबो नों थाइसे फैसा बिना मोननाय नङा आंखाल जादों जुगा आंखाल आरो आंखाल जागोन बेनिखायनो बुथुमो मानसिफोरा साख्रि मोननायाथ' गोजाननि बाथ्रा माने सरजाबनानै आं साख्रिनि बागैबो भिडिअ बानायगोन गुबुन स्टेटनिया दिनैनि दिनाव फौजियाव माबायदि गोरों गोरों गथ' फैगासिनो दङ आरो जोंनियाव मा जागासिनो दङ आं बेनि बागै भिडिअ बानायनानै नेक्स्ट भिडिअखौ आं बुजायनानै होगोन फंबाय बिनानावमोन मा जानो थांगासिनो दङ दिनै गासैबो गावबा गावनि थाखाय गासैबो साननो गोनां जानानै दङ टाइम गैया गुबुननि थाखाय जायोब्ला मा जायो रावबो ओंखारा जों बेखौ नुनो मोनगासिनो दङ अन ग्राउन्ड नुनो मोनगासिनो दङ जोङो बेखौ गाज्रि मोननाङा अन ग्राउन्ड नुनायखौसो बुंदो अब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द